back to my channel klmyw निसिमबो आसा खालामो बयबो मोजाङै दं होननानै दिनै बेसेबांबा गोबावनि उनावसो आंनि ब्लग भिडिअ लाफिननाय जादों नोंथांमोननि गेजेरसिम माने आङो बारा देहा मोजां नङामोन नालाय ओंखायनो आं ब्लग भिडिअखौ लाबोनाय जायाखै बेनि थाखाय निमाहा बियो ओमफ्राय दिनैना ब्लगा जाहैबाय दिनै मानसिफोर फैदों जोंनाव बिदिनो आनैमोन फैदों काजिन आनै ओमफ्राय सासे बाबु फैदों ओमफ्राय मामामोन दङ बेनि थाखाय एसे जेनेबा मा खालामो माइखौ दिन्थिलांसै हागौमानि आरो माथोसै ओमफ्राय जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो एबा इन्ट्रेस्ट मोनो नायलांबाय थादो दा मोनसे खोथा जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिसोरखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय आसा खालामो बिसोरनिफ्रायबो कि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै शेयार खालामगोन होननानै ओमफ्राय नै दा नै 8K जाथारसैयानो बावला ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंखौ अनो थाब 10K खालाम दा नै मेगिखौ संगासिनो ओमफ्राय दा एसे दै होनानै फोमोनगासिनो आरो रुदों ओमफ्राय मेरला आलदा रोखोमनि जायो मानसिफ्रा सोरबा दै होयो माबा दैलायनो सोरबा थाव होनानै जायो सोरबा ओरैनो रुनानै जायो ओमफ्राय आङो थाव होदों आरो थाव होनानै एसे सामब्राम कफिखौ एवना लादों आङो बेनि उनाव मेगिखौ होदों आं खोन्थालांजोबासै फारि मानो होनबा मेगि संथ' गासिबो रोंखायो नालाय ओंखायनो आं खोन्थालाङासै गासिबो
जों जानो नागिरबाय ओमफ्राय गथ'आ मा होनोमोनलाय मेगिखौ फिसा फिसा खालामना होबासो जायो गोलाव गोलाव जानो बायोनो इयो ओंखायनो ओमफ्राय बाबामोनबो दङ नै मामिमोनबो ज' जासै गथ'आ माबा माबि एक्टिं खालामबाय थादोंमोन जानायाव आनै बियो जोंनि गोथावानो जादों गाज्रि जायाखै बाला जायो बाला लाफानांगौ दा हगार थागोन ना नै दा जों जाखांनानै ओरैनो थाबायफैलाबायदोंमोन बिथिंनो सिथ्लाथिंनो ओमफ्राय बोथोरा मोजांमोन बारा अखाबो गैया सान्दुंबो गैया मोजांमोन आरो थाबायनो होमबा दिनैनि भिडिअआ बेसेल'सैमोन लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय थेंक इउ